राजाफोरनो दिनै खिन्थाबाय थादों। दा बिबुंथिगिरिफ्रा नोंथांमोननो माखासे आन्दोआव थानाय बाथ्राफोरखौ फोरमायलांगोन। दा जोंनि बेयाव फैनायनि गुबै उद्देश्यआ फैगौ बिसायख'थिनि थाखाय रन्जन दैमारि सारनि इन्सट्राक्सनाव दाजानाय बि हानजाया थांनाय आं थारिखखौ बावबाय गलामगुरि गोरोबथा फार्म हाउसआव बिथाङा फैदोंमोन। जों बेहाय 14 चिरां ब्लकनिफ्राय जों साथाम मानसिया बिथांखौ लोगो हमदों। लोगो हमनायाव बिथाङा जोंखौ साबायखर जासिदों, खारन बेवहाय गोदानै दाजानाय बे एपिबि हानजानिफ्राय रावबो थांनाय जायाखैमोन। एनडिबि एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै बेहाय नुजाथिनाय जादोंमोन। दा जोङो एपिबि हानजा हिसाबै 14 चिरां ब्लकनिफ्राय जों नुजाथिहैनायखाय बिथांनाव जोङो सोंदों आरो बिथाङा जोंनो फोरमायदों। बेबायदि जोंखौ फोरोंहरदों बिथाङा, रायजो राजानि खाथियाव नोंथांमोनहा आंनि मुङै थांदो, आंनि मुङै थांनानै बिथांमोनखौ खावलायदो, जुदि रन्जन दैमारिखौ अनो बिथांमोनहा खनसेनि थाखाय आंनो भट होगोन। जुदि रन्जन दैमारिनि सायाव खोबसिबो फोथायनाय गैया अब्ला बिथांमोनहा आंनो भट होनाय नङा। बेवहाय आंहा मुंबो दुखु गैया, नाथाय आंनि सेक्रिफाइस खालामनाया बेनो बर' जाथिनि थामोन्थानि थाखाय, बर' जातिनि मोन्थायनि थाखाय दिनै आङो सेक्रिफाइस खालामदों। जाय सेक्रिफाइसखौ लानानै आं दिनैसिमावबो जोबथेसालियाव थानानै आंनि बिसि फिसा, आंनि इयुन जोलैफोरनि थाखाय, आंनि बिमा बिफा, आंनि बिदा फंबायनि थाखाय आं दिनैसिम थरथिंसेबो मोदै फसराखै। बबेखानि आङो दिनै मोदै फसरदों होननानै बुङोब्ला आङो बर' जातिनि थाखायल'सो आं मोदै फसरदों। बे खोथाखौ जोंनो फोरमायदों, बेखौ फोरमायदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा खावलायदों, जुदि बर' हारिया आंनि थाखाय गावसोरनि बेसेन गोसा भटखौ होनानै जुदि आंखौ जेलनिफ्राय, जोबथेसालिनिफ्राय आंखौ उदां अख्राङाव जुदि लाबोनो गोसो गैया, बेवहायबो आंहा देरगानायसो दङ। खारन आङो बर' हारिनि थाखाय नांनानै जुदि सुक्तिखारि जानानैबो आं दिनै जोबथेसालियाव थानांदोंब्ला माखासे राजनितिगिरिफोरनि फाव फान्दायनायाव, अब्ला आङो खसाखै आङो बे जोबथेसालियावनो आंनि जिउखौ फोजोबनानै आङो बे संसारखौ नागारनानै थाङोब्ला आंहा बावहाय बांसिन देरगानाय दङ। खारन आंनि मुङा जारिमिनाव पृथिबियाव मिथिजागोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा बिनिखायनो जोंनि आगोमा बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जों मानो बेबायदि खालामनो? गथिखे जोङो रायजो राजाफ्रा बेखौ जेन' जोङो खनसेनि थाखाय भट होनानै बिथांखौ पलिटिकेल पावारनि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकारजों रायलायनानै बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायनि मोनसे सिमांखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जोङो रायजो राजाफोरनियाव फैगौ बिसायख'थिनि थाखाय दिनै जोङो भट बिनो थाखाय जों नोंथांमोननियाव फैदों। बे सिदा बाथ्रा। जोङो नंखाय फाला मोनसे ललिपप लानानै नोंथांमोनखौ जोङो थगायनो फैयाखै। जोङो सोरबा दैदेनगिरि बायदि जोङो गामसा गाननानै जोङो बड'लेण्ड बिफानो फैयाखै, माबा मोनसे जासिनो जों फैयाखै। जास्ट जोङो पलिटिकेल पावारनि गेजेरजों, राजनितिक गोहोनि गेजेरजों जों माबोरै आसाम सरकार, भारत सरकारजों रायलायनानै बिथांखौ माबोरै जोङो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हागोन, बे मिजिङाव जोङो फैदों। आरो नन हाइनान्स केस, सिबिआइ केस जोंहा जोहोलावफोरनि थाखाय बिराद जानानै दङ। बे जिनिसखौ जोङो पलिटिकेल पावाराव फैयाब्ला मालाबाबो जोङो बेखौ उदां खालामनो हानाय नङा। दिनै जोङो नुबाय थादों, जोंनि थाखानाय जिहेतु इउपिपिएल सरकार, बिथांमोनहा बिथांमोननि थाखाय जेबो खरस सादिया। बिनिखायनो जोङो साननो गोनां जाबाय, जोङो दिनै पलिटिकेल भाबै जोङो बाहागो लानो गोनां जाबाय। बिनिखायनो जोङो दा नोंथांमोननि हेफाजाब नांगौखाय दिनै नोंथांमोननि साखाथियाव फैनानै